खाथ्रिगासेयाव नै बेबायदि दलं दं दाबो रायजोफोर हाग्रामा सारा बेखौहाय इन'ग्रेसन खालामफैसिगोनलाय मानो होनब्ला बे बावैसो समनि उनावनो जासिगोन गासै 9 कौटिजों नैबे दालाङा मावफुंजागोन ओरैहाय मामोनलाय जोंना बे सगा गेन्द्राबिलनिफ्राय ससे सानजा फैनानै आरो सानजा खोला दावख्लायनानै बे बावखुंग्रि थांग्रा लामाजोंहाय खाथ्रिगासा एरियायाव नैबे दालाङा मोगथां महर मोनफिनसिगोन आरसिसि फन होबो माबा लाबोनाय मानगोनां चिफ श्री हाग्रामा महिलारि सारखौहाय मान बावनो थाखाय आं आर'नाइ गान ठीक दं जागोन नङा मा हारसा दङ गैया गार'फ्राथ' बुजिखायो बर' दिनैनि बे खाथिगासा बेलगुरि बे ओनसोलनि गाहाय लामाजों लोगोसे दालां बेखेवनाय दालां गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि MCLA सिगांनि धरनि गयारि बिथां आरो जोंनि PWD नि इन्जिनियार नोंथांमोन आरोबाव बे ओनसोलनिनो मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोन गासैनोबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय बर'खौ बुजिदों ना गाहाम हामलायनाया माखौ होनो मा होननाय जादों दे हारसानि दे बुजिबालाय माथो हारसानि मा होनो आंथ' मिथिला बेखौ थ' दिनै बै बाक्सायावबो जोङो लामा दोंथाम गायसननानै फैदों आसाम मालानि आरोबाव फैनानै दिनै बेहाय मोनसे दालां RCC दालां आरो बिनि उनाव बै क'क्राझार टाउनाव हिन्दी राष्ट्र भाषा स्कुलाव मोनसे बिल्डिं दं बेखौबो गायसनहैगोन
जायखिजाया हयथ' इलेक्सननि उनाव दिनैनो Saya nama apa nak? Aku nak lali kau pernah berapa? Deh, tangsi. Tengok begini sih. Deh, yang begini. Aku buat ni kan. थ' बेखिनियानोमोन गोदानै अपेनिं खालामनानै थांबाय दा हाग्रामा सारा